आबारि बाबुआ माब्ला फैनो होनदोंमोनलाय? दिनै आरो गाबोन बन्द नालाय दा मोनाबिलियाव सफैनो हासिगौ बियो। हा बुरिनो बिहामजोनि मोखां नायनो गोसो गैथारला? हा गोसो गैया माथो, एसे रां खामायबावनोनो मालाय। उनावसो लागोननो। मानि रां खामायनो? आंनि सम्पतिखौनो आं सामलायनो हाया। हारसिंनो गथ', देग्लाय मेसेङाव लायथारनांगौ आंहा बिहामजोखौ। आबौ आहासो हाबा मोनजानोसै। जागोनलै आबै, देग्लाय मेसेङाव लायथारगोन आं नोमथैनो। हनै माथो गथ'आ फैबायबोलाय। फैबाय, हामथारबाय दे। बांबुलि नैबे बेगा लांफैनाय। आदै जोंहासो मोजां खबर हाबा मोनजानोसै। हैद जाबि, मा बुंनाय जादोंब्लाय नै आंना? आच्छा अजय आदै, वार्ड अर्डार मथेथ' आं खामानिखौ जागायनांसिगोन। इस्टिमेटआ एकदम अनेक टाइट। दा माबा मोनसे खालायजायो नामा उनाव? जागोन, बुजिबाय आं आदै। एक्सटेनसन बिलखौथ' आङो अर्डार खालामखानांगोन। दालांनि 50L आरो लामानि 70L खौ आङो एक्सटेनसनखौ आं खालामगोन। नाथाय आदैया आंखौ एसे दाबावदोंसो। बेफोर जाखायो, बे इन्जिनियारनिखा। जागोन, खिन्थु मोनसे खोथा, गभर्नमेन्टनि खामानिथ' एसे खामानियाबो मोजाङै जानांगोन आरो बेखौ कन्ट्रेक्टरफोरनि सायावनो बेस खालामनानै खामानिखौ मावनाय जायोथ'। आंखौबो एसे थाल खालामदो आदै। ना, बेथ' इस्टिमेटआव जा दं आं बेखौ मावजोबगोन। आंनि खामानिया दासिमबो गाज्रि जाफेराखै आरो दासिमबो कमप्लेन मोनाखै। आच्छा आदै, बे दालां जागोन जायगाखौबो खेबसे नायजाखायो नामा? नायजायो आदै। खारन बावहाय सासे मानसिनि हाया एसे बुरजायैनो थाङो। बियो माने एसे अजद थिखांगासिनो दङ। बेखौ लानानैथ' बुंदों आं, माने बिलनि सायाव एसे नोजोर होनो थिननाया। जागोन आदै। होमब्ला थांखानोसै नामा? लामायाथ' नैबेनो, ब्रिजआ बैजोंनो जागोन। दा इस्टिमेटखौ रिभाइस खालामनो थिननाया खारना जाहैबाय नैबे हा बिगोमाया एसे द्लामैनो हा थांजायो। ओंखायनो क्षतिपुरनखौ एसे बुरजा बिदों बियो। ओंखायनो इस्टिमेटखौ एसे रिभाइस खालामनो हायो नामा? रिभाइस इस्टिमेटखौथ' आङो दहायनो बुंखादोंना। दे जागोन बियो। दे। सांग्रां आफा, नोमफाया बै लामानि सोमोन्दै रायलायनो नागिरदोंमोन। नै बावबाय नामा नोङो? मानसि गैयाबासो सोंबाय थायो। बै जोंनि माइ गायग्रा दुब्लिनि खेंखाय लामाखौ गोथों खालामनो आरो दालां बानायनो सैखोमागासिनो दङ होननानै मिथिदों, नाथाय बिसोर लोगो हमनाय जायाखै। आफा, बे लामाया बांद्राय खेंखाय नङा, गोदोनि लाखानायसो। बेखौ गोथों खालामनाय मानि जोंनि गायग्रा हाया खहा जानाय। जुदि गोनां जायोबा खहा सुफुंनायनि राहा हिसाबैसो रां होनांगोन। बेबो जोंनि न'खरनि मानसिजों सावरायलायनायनि गेजेरजोंसो जागोन, नङाब्ला जों मानिनो हाया। ओरैनो बाहा हा मोननो दानि जुगावलाय? लामाखौ बयनोबो नांगौ थिक, नाथाय क्षतिपुरन थानांगोन, नङाब्ला जानाय नङा। बिदिब्लासो आं होनो हागोन। लामब्रे, मानो? ओजों फै। लेखा फरा रोंनांगौ, फोरोंदों। रां रुफा नांगौ, रां होदों। मा जानांगौ, मा जाखो? अखानायबानो जौजोंनो दिन थांबाय। फेंनो हाथारला नोङो फिसालाखौ? मा खालामनो सानदों नोङो? सासेल' फिसाज्ला, नों जेरै अनो आंबो बिदिनो अनो, मोजांखौनो हास्थायो। नाथाय जाथ्राबा मा खालामनो? ना नोंनिनो गोरोन्थि ना आंनिनो गोरोन्थि? थां, फैसाहै थां। सानाव उन्दुनायानो मोनाबिलि जाफिनबाय। मा जाबावनो बेफोरबायदि फिसाजोंलाय? नों दाबो सिखारला? सिखारला आफा, सिखारला। मा जाखो? सिखारदो आफा सना, सिखारदो दे।
आयनाया बोरो आफा आयै दानो रां नांगौ आंनो 2000 रां नांगौ मानि रां नांगौ आफा मानो मानि हो मानो रां नांगौ रांखौ नाङा जायो नामा आं दानो सेंग्रा लायनो दे बैसोआव रां नाङा जायो नामा आयै आफा र' दे आं दानो लायनि थाब लाबो मोजाङै था दे नै बिफा रां नांगौ लायनो बाबुनो 2000 खोनाजोब्बाय आं खोनाजोब्बाय गासिबो खोनाजोब्बाय आं मा जाबावनो बेफोरबादि गथ'जों मा जाबावनो न 2000 रां है थां जाजोबथोंसै है थां आंनो जेबो नांथारला जाजोबथारथोंसै बियो सासेल' फिसा मानो जौ लोंबाय थायो मोजाङै थांदो दे आफा नोमफायाबो बिनाय मानि हरगासिनो दङ गाज्रियाव दा बाहाय आफा आं मोनाबोगले आयै